हेलौ लोगोफोर दिनै BBD चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय। सासे मानसिनाव भिडिअ कलिं रायलायनो नागिरदों। बे मानसिया जाहैबाय कलकातायाव दङ आंनि लोगो। नोंथांमोननो दा आङो माबायदि रायलायगोन गासिबो खोन्थागोन आरो 120 बाथ्राफोरखौ। बिदिब्ला नोंथांमोना खोनानो संदो स्टार्ट। हेलो 120 इसे मोखांफ्रा देखाय मोखांफ्रा देखाय इसे आच्छा नोंगोना मा होनदों गारिबो मोजां थाखा फैसा गैला रानजोब्बाय नामा औ होद आजिखालि ओरै ज्राव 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 होनबासो सिरियो आयौ थिग दं दखानावसो दङ आच्छा हाल सालफ्रा थिगैनो दङ हाल सालफ्रा थिगैनो दं औ लाय अमाबो दङ देखायना एसे लाय हे बाब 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 माथो खानाया लावजोब्बायलाय मोजाङै रायलायहर दे इउटुब चेनेलावसो होदां नोंसोरखौ इउटुबाव नुगोन इउटुबाव नोंसोर रायलायनायखौ मोजां दे थिगैनो दं खबरफ्रा थिगैनोखा दा माथो दा लकडाउन जाफिनसैनो नंगौ माब्लानिफ्रायनो निउसफोराव खोनालाबायदों आंथ' निउस नायसनाखै दा नायगोन दे आङो र' औ दे अमाखौ एसे देखायहरनाय माला लायो खोनाया माला लायो हिनजावखौ हिनजाव लानाया दाबो सिमा गैथ'वा आयो एसे सम दंबावो खबर हरबानो जाबाय औ जागोन देनां जाबा खबर हरगोन आं खबरफ्रा मोजांखादा मोजाङै दं खानाया बा माथो बेयावनो दाख्लै 2000 थांदों 2000 खानायावनो बेयावनो थिगैनो दं गोसो थोनायफोर गैया नामा गोसो थोनायफोर गैया गैथ'वा बर्थमान दा बिदिखौ लाथ'वाखै प्रेम दाबो खालामथ'वाखै खामानियाबो सोलिगासिनो ना खामानिया दा बन्द' जानानै दंथ'यो दा जोङो जिरायनानैसो दङ ओंखायनो फैसा मोनाखै 10 तारिखाव मोनगोन फैसाया मोनबा थांसै न'आव थांसै फैफिनोबा खबर हरबानो जाबाय फैनाया बेयाव फैनाय नंला दस्रासो थांनाय जासिगोन औ खामानि गैला थिगैनो दं औ ओइ 120 बोराय दङलाय खामानि मावहैदों दङ बिसोर ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ दिनै खामानि गैया दिनै सानदे ना सानदेआव खामानि गैया 120 जायो जाला माथो डाउन जाजोबथारबाय भेक्सिन थुयैलाय औलै जाला गंनै जाबायलै गंनै जाबाय दा सेस बोरै जानांगौ जाखो डेड बडि जाबा जानो थांनो हानाय नंला आयौ नोंनाथ' नांलालै आंनाथ' नांथारगौ नोंहाथ' मोनलाबायोलै कलकातायाव जोंहाथ' बाव मोनथ्रानो रानबाय थादोब्रा माब्ला न'आव सफैगोनलै
लोंबाय दं नामा हा लोंबाय दं मा लोंगासिनो नामा मा लोंगासिनो नामा होनदों औ ए साथु बानाय होदों साथुबो लोंसै बा थांसै दाउन जायाखै दाउन जाबायलै गैला जालानो दाउदै जाना हो खाथन खि खाथन माया दाउदै जा दाउदै दावदै जाथ'वा आंबा दाउदै जायै जायैसो एसे थांनानै दङ आरो बे केप्टेनाबा मा रोखोम जानानै दङ जानोलै केप्टेनखौ खबरा गैया बेनाथ' एसे डेड बडि जाखाथारनायमोन जानो दा जासिलासो र' मानसि फैदों दे र' दे दे दे